सुबुंखान्थि हादोराव रायजोआनो राजा। आथिखालाव दुलाराय बिटिसि हालामावनो राजखान्थियारि दुंहाव थासारि। बिसायख'थि नङा, बेयो मोनसे गेदेर दावहा। थांनाय 17 बोसोराव हाग्रामानि खुंथाय बिपिएफ सरकारखौ साबजानाय मोनैनि हाजार हाजार रायजो राजाफोरा दिनै लामायाव ओंखारबोदों। 40 नं रौता बियाब इउपिपिएलनि बिजाथि नीलुत स्वर्गियारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायथिदों? 17টা বছৰ ৰৌতাবাসীয়ে বিপিএফৰ হেঁচাৰ পৰা মুক্ত পাব পৰা নাছিলে। বিপিএফৰ পৰা মুক্ত পাবৰ কাৰণে আমি এইবাৰ ৰাইজে দলে বলে ইউপিপিএলক সাপোর্ট কৰিছে। थांनाय 17 बोसोराव रायजो राजाफोरा बिपिएफनि जाख्ल'नाय आरो सोबख'नायनिफ्राय उदां जानो हायाखैमोन। बे सोबख'नायनिफ्राय उदां मोननो थाखाय रायजो राजाफोरा दिनै सोलायनाय हास्थायदों। बे सोलायनायखौ रायजो राजाफोरा बेलट पेपारनि गेजेरजों लाबोगोन। সেইকাৰণে আমি ক'ব বিচাৰিছোঁ যে এইবাৰ যে বিপিএফ বিটিআৰৰ পৰা বিদায় হ'ব সেইটো নিশ্চিত হৈছে। बे खेबाव बिपिएफखौ थारैनो रायजो राजाफोरा बिटिआरनिफ्राय बिदाय होसिगोन। रौता बियाब इउपिपिएलनि बिजाथि नीलुत स्वर्गियारी बिथांखौ हेफाजाब होनानै रोजा रोजा रायजो राजाफोरा दिनै ओंखारबोदों। गावसोरनि गुबुंले खुंथायनि थाखायनो रायजो राजानि खाथियाव भट बिनो थांनो हायाखै होननानै তেখেতসকলক ৰাইজে এইবাৰ বিচৰা নাই। ৰাইজে নিবিচৰাৰ কাৰণে তেখেতসকলৰ ভৰিৰ তলত মাটি নোহোৱা নিচিনা হৈছে। তেখেতসকল এতিয়া ৰাইজৰ ওচৰত যাব নোৱাৰা হৈছে। তেখেতসকল এতিয়া এটাই কাম কৰিব বিচাৰিছে, ৰাইজক দম ধমকি টকা বিলোৱা খানা খোৱা মদ খোৱা, তাৰ বাহিৰে তেখেতসকলে একো কাম কৰা নাই। এই ৰৌতা সমষ্টিত বিপিএফে 4 নম্বৰত থাকিব। रायजो राजानि गेजेराव भट बिनो थांनो हायैनि खारनाव बिथांमोना थाखा फैसाजों दाबि दमखिनि गेजेरजों भट बिनो नाजादों।